माखासे बिराद मेसेज हरदों आंनावबो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि रिजाल्टआ मा जागोन बेखौ दायो बिटिसि ल' अफिसारा नायगासिनो दं आरो बेनिफ्राय भिसिडिसिनि जि माने सेक्रेटारि पस्ट गासै बिटिसियावहाय माने 420टा भिसिडिसि माने सेक्रेटारिनि एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे सासे माने थार्ड ग्रेडनि माने अफिसियेल मानसि सासे एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन जुनियर एसिस्टेन्ट दा बियो साख्रिया माने फाइनान्सियेल एप्रुभेल जादोंना जायाखै SIU आव बेनि माने एप्रुभेल दंना गैया बेखौ नायबिजिरनो होनाय जादों आरो बिथांमोननि सानैसो मैया जोंनि चिफ सारजों जेब्ला जों मिटिं गाबाय थादोंमोन फैनानै रायलायफैदों आरो दा चिफ सारा बेखौनो होनदों SIU नि एप्रुभेल दंना गैया बेखौ नायनाय जागोन जुदि SIU नि एप्रुभेल दङबा साख्रिया लिगेल बिथांमोननि पस्टआ अलरेडि माने सेंसन जानानैसो एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों जुदि इलिगेलब्लाथ' माने गासिबो पस्टआ टार्मिनेट जागोन आरो बेनि थाखाय माने रि इन्टारभिउ माने फाथिनाय जागोन आरोखि दा बेबायदि पर्यायाव दङ टेटखौ लानानै गोबां सोंबाय थादों मानसिफ्रा फेसबुकआवबो बुंबाय थादों आंनोबो मेसेज हरदों दा टेटआबो माने होनो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ अफिसियेलि जाखिनि खामानि मावनांगौ टेकनिकेल खामानिफोरखौ दायो मावगासिनो दङ हयथ' इलेक्शननि एसे एनै माने आगे पिछे माने रिजाल्टखौ माने डिक्लेयार होनाय जागोन काट अफ मार्कखौ बयबो मोनसिगोन जायफ्रा पार्सेन्टेज अलरेडि मोजां आं बिथांमोनखौ बुंगासिनो दङ सिन्था खालामनांगौ जेबो गैया काट अफ मार्कखौ बयबो मोनसिगोन आरोखि किन्तु टेटनि साख्रिखौ जे मोनगोन बेयो 100% दायो क्लियार जाबाय आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ दायो माने पस्टफोरखौ अलरेडि माने क्लियार खालामनानै रेडि खालामगासिनो दं आरोखि